बरगयारि दान्दिसे समनि उनाव बिथाङा नोंथांमोननि गोसोखौ मिनिहोनानै गोजोन होसिगोन। मुंदांखा नोंथंमोननि बयजोंबो सिनायजानाय मिस्टार फैला बरगयारि फैगासिनो दङ। नै 1 2 3 4 दान्दिसेनि उनाव नोंथांमोननि सेराव आगान सुरसिगोन फैला जे बरगयारि आरो बिनि उनावनो रोजा रोजा सुबुंजों बाख्नाय जानाय सिनाय जानाय जोंनि बर'नि सासे मुंदांखा बयनिख्रुइ देरसिन बिथां बिग्राय ब्रह्म नोंथांमोना जोंनि दिनैनि हारिमु आयदाखौ गोसो खुसियै नायलांनो हागोन। आरो लोगोसे जोंहा हांख्राय जानानै फैबावदों गुवाहाटीनिफ्राय बिथां नेहा बर'। बिथाङा दसे जिरायबाय दा जों फैसालियाव बरायना लाबोगोन नेहा नीलम बर'। बिनि सिगाङावनो जोङो मोनसे मोसानाय हाबाफारि लाबोनि। दिनै जाय बिथांमोना बान्था होजादोंमोन फार्स्ट प्राइज गिबि बान्था बे मोसानायखौ जों लाबोनो नागिरदों रायजोफोर। नोंथांमोननि सिगाङाव माबोरै बान्था मोनखो बिथांमोना बिनिखायनो सोरनिबा बाइकनि साबि मोनदों भलन्टियार्सफोरा बाइकनि साबि गोमादोंब्ला नैबे जोंनि जौस्राङाव फैनानै रायज्लायनानै लांफैनांगौ। दा जों मोसानो हांख्रायदों जोंनि नैबे मोसानाय बादायलायनायाव गिबि बान्था मोननाय सान्देनि बसुमतारी थाबैनो मोसाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो रेडि जानो थाखाय खावलायहरखादों फामि ब्रह्म थाबैनो समनि आंखाल आरो बिनि उनावनो दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय जा सासे आलासि दंफैयो खालि दोंसेल' बिथाङा हिरामुनि बिथांखौ थियारि जाखानो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि लोगो लोगोनो जोंहा हांख्रायनानै लाबोजानाय गुवाहाटीनि नीलम नेहा नीलम बर' बिथाङा मेथाइ रोजाबगोन हिन्दी आदिबासी नेपाली बर' जानांगौ रायजोफोरनो बेखौ रोजाबनानै नोंथांमोनखौ गोसो गोजोन होगोन। बांगाल हौवाया बर' सिख्ला गथ' गोनां सिन्थायनो लाना खारनाय बेफोरबायदिखौ नुयो। आं बेखौनो रोजाबनो सिगांदों। सात मुलुगनि सात गाथोनखौ बारजोब्लाबो मोननाय नङा नोङो बर' हौवा बायदि अनसुला। थारमाने बर' हौवाफ्राबो बर' हिन्जावखौ अननो रोंगौ एबा अननो हायो। सात मुलुगनि सात गाथोनखौ बारजोब्लाबो मोननाय नङा नोङो
sajalah berseba sajalah आङो जोंनि गुवाहाटीनिफ्राय फैनाय आंनि लोगोनि फिसाजो दंफैयो बिनि गारांखौ खोनासंथारनो आंबो लुबैदों दा बेनिखायनो रेडि जाखादो फिसाजो माबा आदा जायालै आयौ
हरनाय लाइमोन ग्रुपनि भलन्टियार नोंथांमोना सक एरियायाव 50 जनसो थांनांगौ आरो दावराव ग्रुपनि नैबे दस्रा दोंसेखौ 20 जनसो सोनाबजों हगार हरनांगौ जाहाथे दावराव जाया आलाय सिलाय जानाय नुयोब्ला लाबोनानै जोंनि बिजिरसालियाव सोनानै दोनफै बिजिरनाया उनाव जागोन नोंथांमोनखौ गोख्रोङै खावलायहरनाय जाबाय जोबनायावसो माबाफोर दं
गोजोन्थों हारिमु होनोब्ला नोंथांमोननि बाक्सायावनो जमा आखाइखौ बाक्सायावनो जमा बेनिखायनो खेबसेबो आरोबाव गोबारै आखाइ खबदे आखाइ खब बिग्राया दे मा बुंदों मिथिगौ ना गावसिनि क'क्राझारनिया जोंजों हालांदों मेथाइ रोजाबनाय फावथिना देखायनाय हारिमु बिथिङाव क'क्राझारनिया बे माने खालि एसे बाङालि एरिया नालाय बाङालि खाथि बे थाखा फैसाल' एसे लुफिया होनजायो आरो थाखा फैसायावल' दंथारसै बे जेखि जाया आङो बे फिसाफोर खननायखौ नुनानै आङो प्रबिन भाइखौ बुंबायखि मा आं दोंथाम गान खनथारबावनोसैलै होननानै दोंथाम खनबावनोसै आङो बे बाजैया बिनानाव सासे दङमोन दा बेखौ आङो नै दिनैनि बे जौस्राङाव मोसाफानो खोब माने खायदा लादोंमोन खिन्थु मोनथाराखसै अमा गोथां बायदि आच्छा मनिटरथ' अलप भावगोरदि हा दाया आंनि नङा दानिया दाया आंनिसो गोदो आंनि नङा होनै खनबाय थायोमोन आंबो महा दुस्थ'आनलाय मानसिया खिन्थु दाया दानिया आंनिसो जाबाय भाई बे मनिटरखौ एसे बानायना होले बोरैबा गुं नुले र' बाबुफोर बे बोराय मानसिखौ एसे सहाय होदोंबा अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा थारमाने आंनिया मेथाइया ओरैबायदि एखे नाफाम मोनामगुलायनायसो दानि बे सेंग्रा सिख्लानिखौ आं हाथारला माने जोङो हाहैला आरो बेबायदि आरो अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै
रंजालु बर' बै सनाफोरनोसो होनांगौलै सथिबो जोंनि भबिष्यतआ बिसोरसो जाय हक दा लामायाव गय जालांनो मोनबाय आदा जायखिया बिथाङा बे रांजों आंखौ जोबोद मोनसे थुलुंगानाय जोबोद मोनसे बाख्नायनायजों होदों बेनिखायनो आं जाय बिथाङा बे 500 रांखौ आंनो होदों बेखौ आङो जोबोद आंनि गोसो सिंनिफ्राय हामबाय होनदों आरो जुदि सोरबा होनो गोनां दंबावोब्ला लाइन लानानै फैखादो होफैखा बेसे बेसे नङा आदाखौ लांबाय बेसे 10,000 नामा बे आदाखौ लांबाय गान खनब्ला आं निजेनो गाबनो ओंखारो आरोबाव